Hey guys, good morning. बोसोर गोदाननि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गोजोन रंजालि बैसागु। जों बयबो मिथिखायो मोसौ बिहु दिना 101 बिद मैगं जायो होननानै। 101 बिद नङाबाबो जायो, एक्चुअली 7 बिद बा 9 बिदबाबो जायो। गोखा गोखै चप रिमिक्स जोंबो नागिरनो फैदों मैगं केम्पासनि भितराव जि मोनो गोखा गोखै चप लानानै थांजोबनोसै। Ini bentar gedetar moncek. Ini kok ini. Bosono halaleh. Sosik. Iya. Rolo. Mama dengan ini nak hurufai. Ini. Nang ni ketersin nai. Arnanya lezuni university aku kon grasa iman di sana dengan mana sih mazang nukayu bar bula si siapa ni. Arne जोंनिया बेदरा दय खानाय मैगं 101 बिद जायासै जोंनियाबो ओमफ्राय रं संख्रै फानलौ सामब्राम हाइजें पेस्ट बानायना लाबाय ओमफ्राय दाबो मोननियावनो थांसै आरो जों Mabunya zoomnya. Ayo. Doi. Pani wanisa. Laba besar mendekon. Abu mana menkalan? Nih zoomnya ready जाबायानो साराया संनो. जों फार्स्टआवनो मोजाङै फ्राय खालामना लाग्रोगोन बेदरखौ ओमफ्राय मैगंखौ होनानै होनोसै संगासिनो जानो बिसोरो आं संनायखौ फाइनाली जोंनिया नै इदि जाबाय भाजाया जाबायानो जोंनिया बेखिनिखौ आब'नो होलांनोसै जोंहा दिनै बैसागुनि बैसागुनि न'आव थांनो मोनदों जोंहा एवनो जाबाय आरो Mati jadi bisa li. Buri aku tuh karena. Hangma. Jagoan sih, makan sih.
सुनायनि फालाया नोंनिसै आंनि नङा नोंनो आंबो मिथिगासिनो जाखांनानै जामलाय फुङाव बिदि जाजोब्बायलै मिसालि दैनां दोननानै फुङाव जोंहा मालाय आलु भाजाजों फान्थावजों जानानै मोसौ जाजोबसिगोन आंबो जाखाया बिसोर मोसौ जाजोब्बाय नोंबो जाखाया आं दिनै जायाखै नों दिनै दुगैयाखैना दिनै नों दुगैना माबायावसो मावनायावसो थांजागोन दिनै नोंखौ मोसौ जाजोब्बायना बाय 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 लोगोफोर आं दिनै बर' ब्लग भिडिअखौ बानायनो एसे ट्राइ खालामबाय भिडिअआथ' इसिबां मोजां जायासै आं मिथिखागौ थेवबो ट्राइ खालामबाय आरोना बर'यै बानायनो बांद्राय कम्फर्टेबल मोना मानोना एसे भाखाया एसे बेलेग जायो आंनिया बुंनाया ओमफ्राय लोगोफोरजों एसे बुजिलायनाया बोरैबा जायो ओंखायनो आङो बर'यै बानायनो माने गोसो जाया आरोना थेवबाबो दिनै ट्राइ खालामबाय एसे बर' बानायनो भिडिअखौ ओमफ्राय बेखिनियानोसै बैसाग दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गुड नाइट बाय बाय आरो जोबथियाव फोजोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो लाइक खालाम अननानै भिडिअखौ आरो साबस्क्राइब खालामनो दाबावगार